जतन खुलुमबाय क्या दिनै फुंआइ स्रि स्रि हो जतन फुं गाहाम सालनै सालथाम रमै नायwi तंखा चिनि बुबाग्रानि एगेन्च फातार o tongnai rok no bwhaino hambai mayaphor Facebook live nai tongnai jotona ang normally Facebook live ro phaya haiphono tini ma phaikha salnai saltham live thangkha chini bubagra tahondi maharaja tahondi hai hanei kaisa party kotor ni meeting o neta rok ni meeting o instruction ojak khap hai hanei पत्रिका वो कतमा सुइजाक फ्रंट पेज नोखा फियाबा 2 दिन 3 दिन लाइव थांखा निरक जतन नोगो ओ न्यूज फैक्ट अमन न्यूज दालार सुइहा अम हाइखे जों साया हाय हनै जे सानायनि मुं सुइजाखा राज्यनि मुख्यमंत्री बरमगोनां मानेक साहानि मुं bo reaction rolia je ang haike instruction ya hanai sini maharaja ama maharaja ni ha sini ha jotun saiman phiaba bono maharaja tahondi borom rawi tasadi hai hanai dagi mung rokha bo sababa je sini ha ni bubagra no bubagra tahondi hi honai salsa uma haidin phayone nini baba no bu nini baba hi tahondi hi sajanai aprobodi jeng siring siring tongnai aprobodi jeng sayawi tongnai salsa uma haidin phayone omonro ni haya hi sajanai aprobodi jeng siring siring tongnai tini jeng chini hawo tongoi chini अधिकार मालिया बत ठीक दंगो गदमा बसराव जों chini अधिकार मालिया जों किफिलै मालिया chini मानथायनो जों साराग्लिया अबत ओंगै तंखा सालसा महाय जराबो लाइव थांखा जों chini आमा बाबानि आसायमानि सालसिया निजेनि आसायमानि सालसिया हायफोनो निनि लेनिननि कार्ल मार्क्सनि जन्मदिन न जों गाहाम खेमै तो मालाय पालायलायो borom ro lai oma haidin bu thangkha tini ke ulta sini bubagra sini ha bubagra no jeng bubagra hi homano porjonto tahondi hwnei kaisa party o instruction dokha kaisa party ni convention ba karyakari ni boithok ba executive boithok core committee boithogo tuma kok sathai tongba पार्टी न बाहाके स्ट्रेंग थैंक खाइने अवश्य साथाय दं फियाबा अ जागाव सिसिनि बुबाग्रा न बुबाग्रा ताहन्दी हनै छ तिनी जों चिनि कक बरक सेबाबा जे चिनि कक बरक न बमबाय सुइनाय इंस्ट्रक्शन रनाय जों चिनि अल्फाबेट बमन जों चॉइस खाइने अम चिनि राइट्स दं अम चिनि अधिकार दं जे जों चिनि सुइथाय न जों बमबाय सुइनाय फियाबा जों न परीक्षा रफ्रो निरो रोमान स्क्रिप्ट मा सुइया बेंगली स्क्रिप्ट से मा सुइनाय हाय हनै हमनि अमत्र तमाबा ओ चिनि हास्ति ओ चलाय तंखा जारा तब बांग्ला सानाय बांग्ला सुइनाय बरना जों देवनागरी स्क्रिप्ट बाय न परीक्षा मारना hi हंखा हंखे आफ्रो तमां खामो तिनी बांग्लादेश का खा पाकिस्तान ने जे उर्दू भाषा न लागू खाइने नायजागै भाषा आंदोलन खाइसे कागै थां मस भारतवर्ष नि पृथ्वी नि जत बरक साइमान फेबा तिनी चिनि अर हंखे जों न दुर्बल नगै सरय नगै बखा काहाम नगै जोंनखे जे प्रफ्रन नांगो नांया कक जोंन सावै तंखा फेबा जों मंसा खाइमेया सिनिबो
ताबक जरा सकफैहा जों कक्ति सानानि जों सालायनायनि जरा सकफैहा अमाहाय चिकन इशु हनै केबो तातंदि अम कटर इशु आं पहिलावनो मेंशन खायखा साखा सालसानि नि बाबा न बाबा ता हन्दि हि साजागनाय आं जातीय दल खायो बीजेपी खायो सीपीएम खायो कांग्रेस खायो हनै आफ्रोबो ओ कांग्रेस नि नेता सीपीएम नि नेता बीजेपी नि नेता नि कगनो खोनावै मुंसा सारायागनाय अमनि नि बाबा या हि सादि हंखेनि नि बाबा या नों मा सानाय तिनी अमनो ओं तंखाबले जिनि बुबाग्रा न सि बुबाग्रा ताहन्दि हि सा हमाने अमनि नि बाबा न नों बाबा ताहन्दि हि हमाने सि बस बाबा जे चिनि बुफा न बुफा ताहन्दि हि सानाय हानबां बनत आंनि दाजानावबो जे माननीय मुख्यमंत्री आं बरम खायो इंडिविजुअली फियाबा अमहाय स्टेटमेंट दबानि अम निंदनीय अमनो कन्डेम खायो आर हास्तेनि जत लुकुरकनो स्पेशली चिनि यंग जेनारेशन तंनाय रनो आं कयनानि मुसु अमहाय जराव जों खरांति सालायनि नांगौ जे अमहाय सेंसिटिव इशू जों जतनो सिरि तंनाय एडिसिनि कगना आंसा सालिया एडिसिनि कगनो तैयै निरो खनानि बिसिङनो अपडेट मानाय एडिसिओ बमहाय अवस्था चलै तं जोंनो बाहायके डिप्राइव खायै तं 40 बसर बमहाय अवस्थाय तं पाइ टु पाइ जों जवाब रनाय रेडी खाय तंगो सुदु समय सिमि नायसिं तंदि निरोनि चुबाचु नांगो एडिसिओ बाहायके बरक डिप्राइव खाय तंखा एडिसि नम्बर बाहायके चक्रांत खाय तंखा अमो निरक भाई पाइ टु पाइ कक सालायनाय किसा जरा नायसिंदि बनि बाङै आं दिनै फेसबुक लाइव फाइमेनिया अनेक बरक सोंनाय जे एडिसिनि सीएम फेसबुक लाइव फाइबे एडिसिनि बाङै कक साया होनाय सानाय बनि बाङै जवाब रनाय फियाबा अमो जतनि साय इशु ताबक जोंनो चिनि बुबाग्रा न चिनि बखाओ सि जों बुबाग्रा होनाय चंगो निरक जेस इंस्ट्रक्शन अदि जेस दागेदि जों बुबाग्रा न होनाय महाराजा न होनाय निरक जे फसारि आर जत चिनिति प्रासा लुकुरनि बखाओ चिनि बुबाग्रा तंगो आं पयतो सावो जारा फेसबुक लाइव नायनाय ताखक ते बुकुक सनमबु कयनाय मुसुगु जों ओ जरावो थानसाखे याप्रि बाक्साखे कक सालायनायनि नांनाय चिनि अधिकार न जोंनो सोक्लोंनानै बरक जोंनो नाइस दङ ताबक जे महाराजा ताहन्दि हि हमाबाय ति प्रासानि बिसिङाव बमहाय रिएक्शन फाय अमो नायनायनि बागैसि जे जों जतनो जलेलाय तंगो जतनो दुख नांलाय तंगो हायफानो जों थानसाखे बसकांगो बनि प्रतिबाद खायनायनि जरा जों सफायखा जत सोसाइटी नि आदंग जत कम्युनिटी नि लीडर्स जों कास्टमारी हनै जतनो सालाय दङो जोंनि कास्टमारी हेड ओंखा चिनि बुबाग्रा त्रिपुराव जत कास्टमारी दङो जमाते हदा त्रिपुरी निनि कलय मलसम रियां जतनि चिनि कास्टमारी नि हेड ओंखा के चिनि बुबाग्रा चिनि महाराजासि बनसि जोंनो ताबक साखा जे निराव महाराजा हनै छन्ददन ताखायदि हंखांके चिनि कास्टमारी लोनसि जों प्रोटेक्शन खायनानि हनै साखथा दंमानि जरा जोंनो ताबक चिनि कास्टमारी नि हेड नसि बरम तारो दि हनै छाय दंहा तार माने तामा चिनि सोसाइटी न चिनि दफा न टस नस खायनानि बागै कायसा स्टेटमेंट रखा अम जों जाति बाय जाति दफा बाय दफा न बरक नायै दंमानि सि जे बरक गोसो स्ट्रंग दं बरक कास्टमारी तै तंनाय र कास्टम न हाजावै तंनाय र बोसो स्ट्रंग दं अम नायनायनि बागैसि दिनै जों मा फुनुंनाय चिनि एकता चिनि थानसा जे चिनि सोसाइटी चिनि ट्रेडिशन चिनि कल्चर न जों प्रोटेक्शन खायनाय हिके चिनि आसो कुसुं जे बुबाग्रा बाय नायकल जाग फाइमानि ओ हास्ते ओ हा दिनै जों डेमोक्रेटिकली चिनि राजानि महाराजानि ओ हावो शासन खायनायनि पावर करिखा फैयाबा चिनि बखावो ताबकफानो बनो हायसि बनि मंग बायसि राज्य चलेव बनि मंग बायसि दफा शासन खायजाव
tini chung omono jotono businani nangnai ang hani bangai barbar no koinani musugo chini haste ni joto lukurok jeng ojorao thancha ngui khorangti salai ni nangnai protibad khai ni nangnai je Manek Saha Mananiya Mukhyamantri ni o statement bo phirogui nathung ki philui nathung jeng omo chini protibad phunungnani nango jeng dukho nangmani jeng jole mani phunungnani nango ang haine hai repeat khaini musugo omo neroni haya himbu honjanai salcha apro jora bo jeng siring siring tongkhang ke bahai ke ngnai jeng unklok onslote chini unklogo wall chi nangoi thangka jeng tawa ki philnani jora hani bangai ang koibo jeng thancha ke protibad ma khainai khorang ma tisanai haste ni joto lukurok boni statement no condemn khainai ni nangnai ang personally Mananiya Mukhyamantri ni o statement no condemn khaibo jodi bo samani kori ingkha angke bo statement donani ingthung hambai jotono khulbai kha tiprasa ailok tung Maharaja ailok tung